रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे जोंनि समाजारि जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ सांग्रांथि होनो थाखाय साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दा जों मिथिगौ आथिखालाव बर' हारियाव गोबां समाजारि जेंनाफोरा गोख्रोङै नुजाथिनानै बर' हारिखौ दावगानायाव जथेस्थ' मोनसे लेभेलाव जोंखौ जेंना सोमजिहोदों आरो बे जेंनाफोरखौ रायजो राजाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे नुजानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायनो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल हानजा सुरना लादों। जों बे गिबियाव जों बुंनांगोन आथिखालाव जों नुदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जायफोरा कलेजाव फरायनाय, जायफोरा स्कुलाव फरायनाय, जायफोरा इउनिभारसिटि फरायनाय, बिथांमोना ड्राग्सजों फेग्रा मुवाजों गफबनायखौ जों नुदों आरो जों गिखांनाय मोनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि लाइमोनफोरा जुदि जायफोरा इयुनाव बिसोरनि फिउचार दङ, बिसोरना केरियार दङ, बे केरियार फिउचार थानाय सेंग्रा सिख्लाफोरा जुदि जौ जुवाजों गफबना थायोब्ला जोंनि समाजा एनादार 24 बोसोर, मानोना सासे लाइमोन सेंग्राखौ गिदिर गोलाव खालामब्ला 24 बोसोर 25 बोसोरनि गोनांथि जायो। दा बे 25 बोसोरा जुदि गेप जायोब्ला दुलाराय बर' हारिया दावगानायनि सोलाय जोङो उनफिनगोनसो। बेफोरबायदि उन्दै बैसोआव हाबा जानाय जों नुदों। जोंनि समाजाव गोबां जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो आथिखालाव जों नुदों मबाइलनि जुगजों मिस कल जानानै गुबुन सेंग्राफोरजों खारफालांनाय, दिल्ली मुम्बाइ गुबुन हादराव खारफालांनाय। दा बेफोरबायदि गिख्रंथाव थासारि एनादार जोंनि गेजेराव नुजादों। बेफोरखौ गैया खालामनो थाखाय जों हाबाफारिखौ लादों। बेल' नङा, जोंनि समाजा दावगालांनोब्ला समाजारि बिथिङा जोंनिया मोजां जानांगोन, रांखान्थि बिथिङाव मोजां जानांगोन। दा बेफोर गासै थासारिफोरखौ जोङो लानानै रायजो राजाखौ फिन जोङो बिथांमोनखौ गोसोखांहोदों, फुजाखांदों आरो बे थांखिखौ लानानैनो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाखौ लानाय जादों। जों नुनो मोनो जों नुदों जोंनि समाजाव गोबां पन्डित ओंखारबाय, जाय पन्डितफोरा न'नि सिङाव थानानै गावथ' जेबो मावखाया। समाजाव जायफोर जोंनि समाजारि आफाद दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, बर' थुनलाइ आफाद दङ आरो बिदिनो दुलाराय बर' हारिमु आफाद दङ। खिन्थु जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जि थांखिया नोजोरजों स्पस्ट', जोंनि थांखिया नोजोरा जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दाफुंनाय, नाथाय बिथाङा अबथारै रुंसारि जालांबाय। दा बिथाङा जि बर' हारिखौ मोनसे आबुं माहारि दाफुंनो जि सिमां नुदोंमोन, बै बिथांनि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखायसो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों। बुंग्राया बुंबाय थागोन, समाल'सना खालामबाय थागोन, जों बेवहाय रावखौबो जों दुसिया। मानोना बिथांमोनाबो माबा मोनसे बिथिङाव जोंनि मावनाय दांनायखौ बिथांमोना बुजियाखै। जोङो खावलायगोन, नोंथांमोनाबो ओंखारबो, नोंथांमोनाबो फै। मानोना नोंथांनि देहायाव जुदि नोंथांनि सोलेराव जुदि बर' थै दङब्ला, बर' हारिखौ मोजां मोनोब्ला नोंथांबो ओंखारबो। मानोना जों नुदों दिनै बर' समाजाव ओरैबादि मोनसे गाज्रि थासारि जोंखौ मनग्लाबनो नागिरदों। बेयो जोंनि गेजेरावबो, जों बिदा फंबायनि गेजेरावबो आरो गुबुन हारियाबो, जाय हारिफ्रा बर' हारिनि दावगानायखौ बिथांमोना लुबैया। दा बे बेलायाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा सिरि थायोब्ला, जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा लेखा गारनानै जौ जुवा गेलेनायखौ जुदि रावबो बुंग्रा मानसि गैयाब्ला, जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा मिसकल जानानै गुबुन हारिजों खारफानायखौ रावबो बुंग्रा गैयाब्ला बर' समाजा बोरै दावगागोन? आं बै जायफोर महापन्डित, जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानिखौ मुं सोयो, जायफोरा बर' थुनलाइ आफादनि खामानिखौ मुं सोयो, जायफोरा दुलाराय बर' हारिमु आफादनि बाथ्राफोरखौ मुं सोयो, बिथांमोनखौ आं फैनानै दायित्व लानो खावलायगोन। आरो बिथांमोना जुदि जोंखौ मा मावजानो लुबैयो, बिथांमोना जोंखौ स्पष्ट बुंनांगोन। आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायगोन। नाथाय जों रावखौबो सोंखारिया। जोंनि थांखि आरो जोंनि नोजोरा जाहैबाय इउनिटि, सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि। जोंनि मट'आ जों खौसेथे, जोङो दावगानांगोन आरो जोंनि जि एक्जिस्टेन्स बर' हारिया बे थानांगोन। आरो बे मट'खौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावबाय थादों, मावबाय थागोन आरो इयुनाव मावबाय थागोन। ओंखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ, जोंनि जायफोर इन्टेलेक्सुवेलफोर दङ, जायफोर टिचार्सफोर दङ, जायफोर समाज बेंग्रा दङ, नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो मावथांखियाव नोंथांमोनखौ लैहोर फैनानै हेफाजाब होनो जों खावलायदों। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुनायमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय, बेखौ जाफुंनायाव बयखौबो मदद होनो थाखाय आं खावलायहरबाय। गोजोन्थों।